matui taksini hai sini bobagra netrite according mani hai matui prot masa edisi goton hote debo na rokto debo sei chapiu kha tei dolcha tofane Indra Gandhi rokha जों थांसा तंगमानि बागै टिउजेसनि नेतृत्वे जत तिप्रासारो थांसा तंगमानि बागै आफ्रो एडिसि माखा दिनै जोंनि बिकेसा बनि नेतृत्वे सीट बारेरो दिहि डिमान्ड थाइमनि इनता सीट बारेरो जाखा आफ्रोबो प्रतिबाद खायखा जे सीट बारा हायखा हायने हाय दांगा नांफिनाय आफ्रोबो साफिउखा सानाय द हायफोरनो राजीव गांधी आफ्रोबो रयरखा ini Maharaja 2019 Buru Ekor Khayak Khusukan 2019 Mado Bariwo First ini Bromgana MDC Chodagal Poloi Saitong ha O Pogzangman no tui protest rally Khaipro Afro Nuriang Soronati Robu Omo Bu Kok Banglai Borobu Mai Mase Manu Ya Ngai Tongmani Jora Maharaja Afro Saka Riang Rono Buru Rono Oronu Tongonai Borono orang tong na hi sapro tuang ma cini ti prasan bisingo no boy MP biya MLA biya MDC biya Montri biya bo Bahaikhe tong na hingo simaka tuang ma question cini boroni bisingo no according kha according mani pore be oma accord Bahai kola pata mung sang ya oma hai accord tuang ma ha hi huplang kha nge orang ni ota kala jai ro tangja hana ble Nau soh ke Maharaja je accord khai phimani 13 jagao settlement oja hari settlement oja ge omo kola pataya ble je oro dilio thangoi soi roi phelemani tabo 5 tarik march ke ek bosor kana ti pase accord mani tabo 5 tarik march ge apro mani tabo ya chini bisingo kabang ma tabo Cini Tipra Motha Khaide bu confusion bu confusion omo maya hi are buru accord le logi den khaba 2019 ni pore bofro change khanai ne bi ba जों edc 5 pai 3 bosor katu tipro si change bai ble tabak chini bubagra je accord khaimani omo bu manai Delhi ni home minister nije ne ani mokol biskango ne Maharaja no sawo Raja sahab आपका ये काम हो जाएगा हाय हने साइटो इंगे और चीनी बिसिंगो से confusion माने इंया तबांग confusion living example आंगेर न रहा हाची बोरो सेटलमेंट ओमो उंपाय हा महाराजा नि आफ्रो मंगसा दम करि ख ना 13 जना एम तंगो ना एमडीसी तंगो आफ्रो एकॉर्ड थाइमनि से और उंपाय हा ताबक जों एडीसी ओ फाइखा बनि परे 13 जना एमले तंगो जों ताबक जो तो थासा तंके तानि माया खाने बा 75 বছর আসল সাতংজা ফাইমনি হঠাৎ করে হর আইমা হাইকে যত জাদু মন্ত্র তন্ত্র মামা হাইকে থুংদে সলিউশন পাইনি কিমা হাইকে কোনো দিনও পসিবল ইয়া অমো আসে ক্লাইসাকে সামংচায়া जों पेशनलि जों मानासिने आर महाराजानो त्रास मा खायने बैजे फासाथों जों न' खानाब्ले कायसे तो फुनु र हामले ब ताबो according माने बु कोला पाटाया गवर्नमेंट ऑफ इंडिया नो गसिवि रहा और नरेंद्र मोदी गसिया अमित शाह गसिया इंडिया गवर्नमेंट सि गसिवि मैतो नारदि जे नीति पासाने अमाहाय न खायने हने तागनिओ बर सलाइजा पाइफेने जुदांगने टेक एसां एग्जांपल सानाय चिनो बुरा बुरि जतोनि सिउ नेनि हाकिम लरे फनो हुकुम लरे हने bo bahaibu khoroksa opradi oro omorpur kudo murder khaihi bo 10 বছর জেল সাজা রোজা হা পানিশমেন্ট রোজা হা খরকসা হাকিম বাই সুইয়ে রোজা মানি পরে তেনি দিন হাকিম উদি পুরো ট্রান্সফার থাং পাই হা যে ও ব অর্ডার মানে বনি অর্ডার চলে নাই দে না চলিয়া ও মনিস জেল মাহানাই দে মাহায়া 10 বছর বত ট্রান্সফার থাং পাই হা बजेल माहानाय बनो हंगो हाकिम लरे फा हुकुम लरिया बो सैकलांना हामो 10 বছর ও फना बरक मादार थाइमनि केसो माने अमंहा एविडेंट मा जागला हा
हानिबां बो 10 बছर मा हाना हि सुयु रवै तेनि जिबन के ट्रेसफार थांबाय हाफेन उ बनि सुजा बो जेल मा हाना दिनै तामसनाय कायसा कम्युनिटी हॉल और निवत ताबक सेंक्शन हा सेंक्शन मेमो ऑर्डर खाई आंगारो सय रहा एप्रूव रहा एडिशनल सीओ बा सीओ ऑर्डर रहा हामो सामं तांगास थि मनि परे आंकरि खाता और सीएम सीओ थांबाय हा ओ सामं चल नायदि चलेया मा चले नाय हायसि अमो वाइसे सेंक्शन ओइ सामं तां सिरिहि हय रजाक बो सामं चले नाय ए अमोनो तामसनाय हुकुम लरेया हाकिम लरे फान बर थांफा बायथों जों जदि थांसा तंखांगे अमो जों मानाय हायसि बो इतिहास बसुनो फुनु रहा हायसि जों थांसा तंखांगे मावै फैमेनि इतिहास जों बनोबो नायनि ना जों थांसा करेंगे कगजामन इतिहास बो बसुनो हा जों सदागर साइथां हायसि जेसि सरकारो तंदे पावर तंदे जों थांसा करेंगे सिलाबे पटाम के कगजाने खहायसि अमो बसु इतिहास नो हायसि इखानि बाग ताबक जों ओ केंद्रआवबो महारानी चेलागां और बसु स्ट्रंग मा खायनाय टीम वर्क सामु मा खायनाय जे जागा बिसिओ ताबो फनो नौने और कम्युनिकेशन करि ख बुमुं करि ख बनो कांटेक्ट नंबर ना हदि व्हाट्सएप ग्रुप कायसे सनादि आनो इनक्लूड खायदि चिनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट नो इनक्लूड खायदि मेरने और जागा सिंगल कायसा व्हाट्सएप ग्रुप खायदि बबुया प्रेसिडेंट खोलला कायसा चेयरमैन खोलला कायसा yang ison खोलला कायसा बहाया कायसा जों आरोनि बिसिनो थुं इनफरमेशन नाय जत पार्टीनि इंस्ट्रक्शन नाय बरस पार्टीनि सामु खालायने बो जों सिलायनाय बनि बिसिनति गे तानि या खानायबा जोंबो महारानी चेलागांबो जोंबो बसकांगो गप्लायनि फ्रेमबो दुलजानाय हाय हेने तांनि सिमि सामु माखायने हायसि एसेन दलो के तो तेसि सामानि बुमुं सिगरि फटो बुनाय करि ब्ले केसे न ओइसे फटो बुया हायसि जैसे कैप्टन फांगते राहुल गांधी नो फटो बुया ब्ले ताबो नरेंद्र मोदी नो सि फटो बु नरेंद्र मोदी नो दलो तने और कप्लाय दलो तने एमपी बर न सि फटो बु दिने बीजेपी नि कोया माने ताफान और बर न सि सार हको एसडी मोथांदि सीपीएम नि जैसे राज्य नि नेता जितेन चौधरी फायदे और साल नहीं हायसि गे ओ माने नेचुरल जे चले माने न जों माबुसिनाय जों कप्लाय उनि बागै सामु माखायनाय आर जनगण जों मासानाय जे अपोजिशन तनाय रताब बरनोबो जों मासानाय जे तिप्रा सानि बांगनि रत मा खायत चिनि एडिसिनि विषय न कबांमा स्पेशली सीपीएम रो कन्फ्यूजन खाय मंगसा सिनौलिया ब्ले हि सामनि तं आरे बर बस कदो एडिसिन बयस ताव 40 बছर 30 बছर सीपीएम चालो हा आंचलिक दल आईपीएफ टी फाइ हा निनि कांग्रेस आईएनपीटी टीजे साफ्रो कांग्रेस टीजे जुट फाइ हा ताबक जों फाइ हा आसो सिबले बाद बाकी 30 बছर सेबा चालक बा सीपीएम जे एडिसि मूवमेंट खायै फाइनाय रसि बरसि सरकार मा तंलिया ताबनो बा मइतो खायनि मुसु महाराजानि नेतृत्वे तैसि सामनि निनि हुकुम हिके बसले थांनाय हाकिम हिके लरे थांमानो हानिबां ताबो जे महाराजा पैकेज जत तिप्रासा डिमांड थुं दिलिव चले तहा जदि नों आं जों और तिप्रा मथा हि तनाय र सामु तांलालिया फनानि अमो सामु तामा चाया फनानि तांमानि चाया बो प्रेसिडेंट हायसि निनि टीडब्ल्यू हायसि हि होलायो जों एलिगेशन मा रलाय तंगो जदि जों पावर फाइमे हेंके बस कागो कबांमा पैकेज फाइने जे दिलिव कक सालायमानि मते डेवलपमेंट नि सामु तांजानाय बो फाइने आफ्रो हेंके जे सामु फाइने हेंके मंगसामालि हायसि आर बरनि कन्सेप्ट तिप्रासानो डेवलपमेंट खायनि या बर लूट पाट खाय चाव नि बाङै बर आफ्रो फाइने जों महाराजानि नेतृत्व ले तिप्रासानो डेवलपमेंट खायनि हिसि जों आगो फाय गे जों डेवलपमेंट नि बागै जे फान मा हाके जों खायने अम हायो दं किन्तु ओ ती जे साय एडिसि मारनाय हि चबा खाय फायलै
बुरा राबाय लहा जुबक नि सिमी बुरा राफाय लहा मोटा मोटी आफ्रों के सीपीएम नो 584 नि सिमी के चालगै बरमां एडिसि तमाबो अम्बा आसाम नि बावैसि अम्बा त्रिपुरा नि बावै याहि छाना रसि आफ्रों के एडिसि इलेक्शन बासाय बरसि पास बरसि सीएम बरसि ईएम बरसि एमडीसी अथच संविधान 49 एमेंडमेंट फाइलसि एडिसि रो त्रिपुरा निबो उमस्थों हिसि दुलै रायो आसाम आगे तो मेघालय बो करे मणिपुरसि मेघालय मणिपुरसि आसाम आरो मणिपुर हाकेर मानसि उलले बाहाय ताबो जों बाहाय गैया जा महाराज आसो साया नंया खलायो कष्ट खायो एकर्ड खायो ताबो मातै ओ तामसनाय पगनि माइ पगो फसल खायनि के ताबो पगो हावै साला हमले ताबो हावै मोटा मोटी एप्रिल मे माजा माजिगो हंके मैको थंग फाइसिनाय माइरग मसिनाय अमहाय ओ रानी जरावसि सेलेरै है राली याहि हंके बा आरो मखरा रो फाइट चाइ पेने अमहाय काइसे टाइम लिमिट ले तंग हाइसि मनो जों बानायसिने तिप्रासा एकर्ड नि बिसिङावबो गोबां दाबि दंले थं दाबि एकसंगे माया फानोंनाय ताकसिनिबो फसल थं एकलगे फकाइदि फसल नि माने मेच्योर वानी टाइम आलादा ब्ले चाकुमरानि आलादा मैलंनि आलादा माइनि आलादा निनि राबारनि आलादा नों लिसि काइदि लिसिनि आलादा जामरा काइदि जामरानि आलादा तालगा सिंके मस मानुया ओ थांसमा पाइपु जे काइने उलसी ओ अमो आनि नाइ काइ क्लामनि हि फसल माचा फतालगा सिंके जे बाहाय जा कैटेगरी आलादा तंगले अरसिनि डिमान्डनि बिसिङावबो आलादा सल्युशन खाइजानाय आलादा तंग जे बतिनि अमो माफा माया फांना जे जों टाइमिंग नले मानासिने हाइछि चिनिति प्रासानि तंमो जों अमरपुर होटेलाव माइचा फसि आरे वाइस बाय रोड फादि हि हो पहिला वहाँ जेराव के तमा सिस्टम बा पहिला दाल रफाइने प्याज रफाइने चटनी रफाइने सब्जी रफाइने मांस आनो के दो रुपया इंगा तंगमाय ब्ले रफाइदे वाइस बा yang तामसिनाय तागनि ओ फास्ट मरो रे होटेल हनसिनाय रेस्टोरेंट कहाँ निनि पोलो टावर हाइरो के बात इसे स्ट्रेटेजिकली जों बरो बिसिओ बाहायखे खायनाय रो फैसा डिस्कशन खायमा खामो तापने जतनो जागानि गरीबा इनि जों आसो अ जागा थांलालिया बाहायखे फास्ट ओ जे एब्सेंट नि बिसिनो तयफिमानो बनसि माना लायग्रासिनो बरे जों स्ट्रेटेजिकली बाहायखे बर जागा सामु खायनाय जोंनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट तंगो बनि इंस्ट्रक्शन बायनि रो सामु खायदि बाहायखेनो जों बिसकांगो आगौ माना आं तिनि और जागा सानि मुसुमानि के काइसेसि जों टीम वर्क जतनो सालायो माने खरसा आंसि सामु खायनाय आं हनै कुनु करिगर हाइसि जों जत बाय आ रेस्पॉन्सिबिलिटी बहायनो जोंनि तिप्रामो थावां के प्रेसिडेंसी दो प्रेसिडेंसी जतनो फोन खायबे पियन मांगो हाइसि मांगनाय आंसि अरनि मीटिंग नि बाङै जतनो कल खायबे और जे मेन इंगे प्रेसिडेंट तानि कल खायमे आंनेबा मा खायने हाइसि कारण चिनि तिप्रामो थानि पार्टी नि स्ट्रक्चर खा ओवरऑल माने पावर फंक्शन हंके प्रेसिडेंट यागो हाइसि ते अन्यनो और तनाय रो आलादा कि मीटिंग मानुया एटलीस्ट प्रेसिडेंट नि अनुमति नावै और जागा हाके जों मीटिंग खायने माहोना जे जों अमा हायनो इंस्ट्रक्शन नो माने पार्टी नि गाइडलाइन नो फॉलो खाय हंके बाचिनि टीम वर्क नि कुनु मीनिंग करे जों सिउ नौ ने आम सायो डेवलपमेंट नि जे एडिसी नि जों तांग तमानि फनो गोबां सामु मावनि बाता फनो मायां तानि के टेक्निकली प्रॉब्लम ता सुखबासि दं और नि फाइबो टेक्निकली प्रॉब्लम ता यानि अमबो चेयरमैन बो टेक्निकली प्रॉब्लम आनि र जतो थाङै प्रपोजल सिमि रयो प्रपोजल बाय रां सेंक्शन खायमे एब्ले नों एस्टिमेट खायरवै रह हांके हयतो किसा मासा तैसा मा खामो हाइसि किन्तु ओ किसा मासा कारजाक मानि छन टेक्निकल प्रॉब्लम तमानि बागै
कारजाबो हायची गे जों एडमिनिस्ट्रेशननि मेटार बुता जोंनि साब जोनाल चेयारमेन बुतेसा गाइड मा खायने नों इंजीनियर नों हवै जे बेसिक नांगमानि रग न जों स्टेटआव बुरह मावले ब्लॉकआव बुरह मावो एसडीएमआव बुरह मावो एडीसी सिमिया ब्ले आनि किला इलाका से 90% नो स्टेट नि सामुं चले माने एस्टिमेट खायरे रहो म खायो ता स्पोर्ट स्कूल नाय बाबु स्टेट सेंट्रल नि फाइबले कम्युनिटी हॉल न दङ बाबु स्टेट नि फाइ टाइम रो कम्युनिटी हॉल न दङ बुरबुरिया बं दङ बाबु स्टेट नि फान ब्ले गे अमो तो नों टेक्निकली और निव अप्रूव नावै एस्टिमेट दहवै मा रहनाय ब्ले गे बाहायके रहजाक सिकरे हिंके बा कोनो जागाव जिनि प्रॉब्लम फाइ गे ता जदि जों बाहायनो फलो खाय हिंके बसकांगो बु सेम उन्ना गे जों टेसिं सामानि टीम वर्क जों और एमडीसी जे फनो मा गाइडलाइन तानि सिमि तावा सलायदि सेबां नाय सेबां या बं क्ले जायाफो मं क्ले जायाफो गे आगिनि हाय फिनाय हायसि जिन महाराजा बारबार छाव महाराजा तासाबा केसेन दल नि कैप्टन मनिसा कप्लाय दल नि मेंबर मनि हाफु कप्लाय दल ले फुटबॉल चैंपियन हांके ट्रॉफी ना लाइफ्रो कैप्टन नि दल फोटो फ्रेमो काने ब्ले केसेन दल ले फोटो समा बुजे थांग मपयो गायनि बांग जों ताबो कप्लाय दल नि मेंबर एटलिस्ट आं कप्लाय दल दङो हाय होनै फोटो कावनो जों कंपटीशन मांगनाय हायची और सेबा माने कैप्टन नाय बनो तावा सबकरि आं एटलिस्ट कप्लाय दल नि मेंबर नाय इनि लाइ थांनायखौ जों जदि और कप्लाय हांके कप्लाय नि मेंबर खामग्ले बे ताबो जतो काम होसिने बसकांगो जदि केसेन दल नि फांगसि कैप्टन नाय हिं लाइके तो कुनु लाभ करि हायची सुजाको और से हमने चिनी जो तो पार्टी नि बागै खति सुदु पार्टी या तिप्रा नि बागै खति चिनी एमडीसी तमा साबा दिल्ली वो वाइ नै आं महाराज बाय मीटिंग अटेंड खा और बु अटेंड खा अनुचा आरो नि दिल्ली नि के महाराज बाय पॉजिटिव जों जो तो ग्रास रूट मासाना जे बाहाय चलै दं ताबो आगिनि इतिहास न जों सोलोंनि नांगौ न आगिनि इतिहास बाहायबा टिउजेस निनि सामचरण त्रिपुरा नगेन्द्र जमातिया निनि हरिनाथ देवमा हाय लिडार दैबो गोबां दङ अरनि महारानी जेला गांबा जानाय नवनि अरनि सुखुदयाल दैबो दङ हायसि जों सि साबाय मेया बर'नि नेतृत्वे जुबावरं ज' तो थांसाङै इन्द्र गान्धीनि बर' थांलायखा इंदिरा गांधी नो शाखा जे जोंनो 6 शिड्यूल मारनाय एडीसी मारनाय आफ्रोचिनि बिसिङाव बुतङो दो दशरथ देभाय सीपीएम नि नेता र 6 शिड्यूल प्रोविजन तो आसामनि बागै मिसि सेना जागो त्रिपुरानि गरै बाहायके सामचरण त्रिपुरा नगेन्द्र जमातिया समनो सालायखा भारतनि संविधान गरै बनो बाहायके मानाय किन्तु आफ्रोन नेतारो नायदि बसो कन्सेप्ट क्लियर भारतनि संविधान संशोधन खायमानो एमेंडेबल जे बर'रो नांफ्रो बनो सलायमावो बर'नि सुबिदा थे बनो मा सलायनाय बसिया देबा इनके बर' शाखा अमो सलायबै मारनाय संविधान संशोधन खायबै मारनाय बसिया देबा दाबि इनके चिनि बिसिङाव जे हनाय र संविधान गरैनो सालायो दाबि हाय मति प्रासा वानचा पाउ बांलायरनि नाय अमा हायरनि पाहारो बर' जोरदार प्रचार किन्तु बर'नि नाहरमो कन्सेप्ट क्लियर ठीक दंमानि बागै पाहारो ज तो टिउजेसनि नेतृत्वे मोटामोटी ज तो थांसा दिल्लीआव थांखा ति 1 घन्टा आसस दंग्रादि बनि परिस फाइने आइटेम वाइ बमन दाइति माना हिसि मासें खस्थिं अरसनो अरनियाव फार्स्ट टेस्ट मा मानाय छादि इंगा जे फार्स्ट स्लाइड इंगा सेलेक्ट अफायदि इंगे सेलेक्ट अफाय पाइ पे ओ ते हिंगे नाइसि सिमा तंखो 1 घन्टा नों कथौसाना हिंगे माना सिने चिन बुबाग्रा बारबार छाव हाइसि नों मेग इचाना 2 मिनिट बाय तितुंलदि बास रेडी
nang chicken berry chana egon tamana chine ge chung bu chine tang natural life bu politics bu omono chung ma bu chine o concept no chung jodi chine besar no chine mahaja barbar sao ta chung tongmani ha generation khalia chung tabu school haya tesi school ni kok sakta chung khompai annex ni bangai chesta khaine jodi omoro tam jaga kintu fast available jaga mangna tabok chung construction khaitheni ani experience sarbo soro onek jungal nang haisi community hall saha nini smoke house saha te juda construction saha jaga pro hikri are ani ro football ground ro phadi ro ha ta ko jun to khwayo paya 4 boso kan ha are mo mane ching bang blai problem haisi hani bang oi puila nang school lo laine school no to no khaw to roi to me ble oro por mane jaga nang ne ble je puila jaga ro nale di proper location even or ni owner land owner boni consent soho chung oro jaga school khaine hima hona haisi bulo phai thang oro sakri mang ni sima nai ma thang sima nai ani dada bai ani omo si chi oro ni o jaga nok thang to ni si ro hi onek problem haisi je oma hairo no mane chung ma nai ne